बिटिआर हालामनि मोनसे समायना रमायना बिबारबारि दान्दिसे सम गोजोननाय लाफैनो हागोन नोंथाङा। जोहोलावफुरि बिबारबारिया गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आखाइ फायख'नानै लिंहरदों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि गरेस्वर नावकाटा सुख्लाय दैसानि रुगुङाव थानाय जोहोलावफुरि बिबारबारिया गोदान बोसोरखौ बरायनायजों रोजा रोजा सुबुङा फैनानै गोजोननाय मोननाय फोरमायदों। बे बिबारबारियाव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर'नि बिर जोहोलाव हरखाब नार्जारि बिथांमोननि गोसोखांथि मुसुखाखौ मान होनानैबो दोननायखौ नुनो मोननाय जागोन। थिग बेबादिनो जोहोलावफुरि बिबार बागानाव गोबां गाबनि बिबारजों दायो बारफुनानै थानायखौ नुनायजों लोगोसे नोंथांनि मेंग्लिनाय गोसोखौ गोजोनग्लाय होगोन। बिथांमोना नायनो होनना गोसो सिङाव लाना दङब्ला दान्दिसे सम फैनानै नायफैनो हागोन सुख्लाय दैसानि रुगुं एबा सुख्लाय इरिगेसन साखाथियाव थानाय जोहोलावफुरि बिबार बागानाव। दिनै माने लास्ट डिसेम्बर नालाय 31 डिसेम्बर ओमफ्राय जों दिनै बगामाथियावबो थांदो ओमफ्राय पिकनिक माबायाव थांदोंमोन आरो ओमफ्राय मोजां नांदो जोबोद मोजां नांदो आरो नैयाव फैनानै सुख्लाय पार्कआवबो हाबनानै जोबोद मोजां नांदो। फार्स्ट टाइम फैदों दिनै नैयाव ओमफ्राय माने बरावबो गिदिंनोबो मोनफेरखायाखैमोन नालाय दिनैसो फार्स्ट माने फैदो आरो नैयाव जोबोद मोजां नांदो। बहानिफ्राय फैदो? जोङो दारखुसिनिफ्राय फैदो। आगोलाव फैफेरदोंना फैफेराखै? फैफेराखै। आं माने नैबे लकेल जायगानिबो नंखाया देसाय जोंना जायगायाबो बेलेग आलादाखामोन ओमफ्राय दिनैसो माने नैबे एरियायाव हाबा जानानै दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरो मोजां नाङो गिदिंनानै फैनानै आरो सानदो नेक्स्ट टाइम आरो मालाबा माने फेमिलि लानानै फैफिनगोन होनना सानदो आरो जाबाय आरो नमस्कार আজি মই মানে কি আজিতো 31 ডিচেম্বৰ লাষ্ট ডিচেম্বৰ মানে আজি আহি ইয়াত পিকনিক স্পটত আহিছিলোঁ আমি তাৰপিছত ইয়াত ফুৰিব আহিছোঁ মোৰ ফেমিলি লৈ কেনে খুবেই ভাল লাগিছে আজি আহি কেনে ফাৰ্ষ্ট টাইমটো আহিছোঁৱেই আজি তাৰপিছত ইয়াতে মানে বিভিন্ন ধৰণৰ ফুল আছে গছ গছনি আছে মানে খুব ভাল লাগিছে আৰু আহি কেনে আৰু ভাবিছোঁ নেক্সট টাইম আহিম বুলি ভাবিছোঁ আৰু ফেমিলি লৈ কেনে আৰু সকলোকে যেনিবা কোনোবা যদি আহিব খোজে বা চাব বিচাৰে এতিয়া ইয়াত আহিব পাৰিব যোনে মানে ইচ্ছা কৰে আৰু নতুন বছৰৰ কাৰণেতো মোৰ মানে মনৰ পৰা আৰু মানে হিয়া ভৰা শুভেচ্ছা সকলোকে যাচিলোঁ আৰু আশা কৰোঁ যেন অহা মানে 2024 বছৰটো বা ইয়াৰটো মানে সকলোৰে মানে ভালকৈ যায় আৰু হৈছে আৰু गोदान बोसोरनि बयनिसिमबो बिटिसि आरो आसामनि गासिबो रायजो राजानिसिम आंनि अननाय सिबिनाय मोजां हामलायनाय थाहरबाय। 2023 मायथाइयाव जा थांखि लानानै सिमां लानानै थांना थायो रायजोआ गावबागाव उद्देश्य लानानै बे उद्देश्यआ जाहाथे 2024 मायथाइयाव जाहाथे बयनिबो साननाया जाफुङो आं इसोरनि सेराव बयनिबो जानानै आरज बिबाय। दा आं बेखौनो बुंनो सानदों जे जोहोलावफुरि पार्क दिनैहाय गोबां रायजो राजाया बेखौ अनसायदों बिनि थाखायनो जाय रायजो राजाया जोहोलावफुरि पार्कखौ अनसायदों बिथांमोनखौ आङो वेलकाम जानायदों आरो साबायखर बावदों जे बे पार्कआ 2004 जोनोम जादोंमोन आरो बे पार्कखौ जोनोम होदोंमोन दानि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा जोंनि जायगानि थागिबि आरो बयबो गमेन्टमोनाबो मिथिखागौ। बिथांनि जोनोम होनायनि उनावनो बे पार्कआ दिनैसिम बे माबायाव फैबाय आरो गेजेराव बे पार्कखौ माने जों बेबादि रुपाव लाबोनो हायाखैमोन आरो फैयै फैयै जेब्ला बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनि बिटिआरनि प्रधान गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिफ्राय 1,22,00,000 जोङो बे पार्कआव अनुदान मोनदों आरो बिनिफ्रायनो दिनै बाउन्डारि आरो बे गेट माने स्टेज बड'फानि बेखौ बानायनो हादों जों मोजां माने समायना होनो हादों। बिनिखायनो गासै सुख्लाय सेरफां आरो बिटिआरनि रायजो राजानि जानानै आङो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों आरो जोङो बे पार्कखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय गोबां नाजादों मानो होनबा बे पार्कखौ जों फोथांना लाखिनाया जोंनि बिराद गोनांथि दङ मानो होनबा जोहोलावफोरा दिनै जोंखौ गारनानै थांबाय जोहोलावफोरा जोंनि थाखायनो बिथांमोना जिउ गोमाबाय न' गारनानै जाथिनि थाखाय जिउ गोमादों आरो बे जिउ गोमानाय रायजो फंबायमोननि थाखाय
जोहोलावफोरनि थाखायनो बे पार्कखौ बानायनाय जों नामा बेनिखायनो जोहोलावफुरि हारसायाव बिर बिरांगपुरि होनना बुङो। दा जों थांना थानायानो जोहोलावफोरखौ सिबिनाया जोंनि गोनांथि दं। मानो होनबा दिनै BTC जाबाय, BTR जाबाय, दिनै बर' जाथिया आं दिनै बर' जाथिनि गेजेराव आं MCLA जाबाय, सोरबा चिफ जाबाय, सोरबा MLA MP जाबाय, बे जोहोलावफोरनि थाखायनो। दा बे जोहोलावफोरखौ सिबिनाया जोंनि थांना थानाय बर' हारिनि गोनांथि होननानै आं सानो। बेनिखायनो जों बेखौ बिराद गुरुत्त' होनानै जोङो जोंनि गभर्नमेन्टआव जों बेखौ रिन'भेसन खालामदों आरो दिनैहाय माने मोजां मोनसे सिनारियाव फैनायखौ जों नुदों। थांनाय बाराव सानसेयावनो 5,000 खरि हाबदों मानसि माने सुबुङा बेयाव नायनो। एबारथ' 5,000निबो बारा जागोन। दिनैथ' आङो जि नुदों इमान हाजार मानसिया दा फैगासिनो दङ। पार्किंआव गारियानो दोननो जायगा गैला। बेयावनो मिथियो रायजो राजाया बे पार्कखौ अनसायदों। बेनिखायनो अनसायग्रा खुलुमबाय। नै दिनै नावकाटा सुख्लाय सेरफां जोहोलावफुरि पार्कआव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बोसोरफ्रोमबो जों फैयो बेयावहाय। दा गासैबो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो ज' फैनानै बेयावहाय रंजाफैदों गोदान बोसोरनि। दा गोदान बोसोरनि रंजानायजों जोबोर खुसि मोन्दों जोङो। दिनैहाय बे जोहोलावफुरि पार्कआव मोजांनिफ्राय मोजांसिन जालांबाय थादों। बेनिखायनो फैनानै जोबोद गोजोननाय मोनो आरो बेवहाय फैनानै गासैबो बेयाव फैनानै जोङो दा गथ'फोरनि गेलेनाय बा बिबार बारि समायना जोहोलावफोरबो दङ बेवहाय। बेवहाय फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। रायजो राजाखौ मा बुंनो सानो? रायजो राजा गासैबो गोदान बोसोरनि बेयाव फैनानै एसे रंजाफैदो। जोबोद गोजोननाय मोनगोन बेवहाय फैनानै।